खुलुमबाय लोगोफोर फिन खेबसेबाव फ्रेन्ड्सना ब्लगाव नोंथांमोनखौ बराय हरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ स्राय खेबसे बरायहरनाय थाबाय आरो नोंथांमोना इदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। आङो बहा थांनो नागिरदों माने बरमायाव थांनो नागिरदों आङो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाले। Mari moनफैलायबाय लोगोफोर गारियाव गारि नेबाय दं आरो गारि गाखोबाय आरो जोंना फैलायबाय आरो जोङो बाबुजों आंजो जबा मोनफैबाय आरो जों जना दं बाबुजों आंजो नै बेखौनो लाबाय आरो जोंहा बाबुनो भागिन जायो जोङो ओमफ्राय र' बाबुजों आंजो बेखौनो लांफैदो Ê bang rồi. Rồi. Này harusnya nama sama-sama terdong sana. Roh sabi na. लोगोफोर न' मोनफैबाय आरो ना नै दखाननिफ्राय लाना फैखाबाय
जोंजों थांदो आरो राजानोनो माला सोबाय आरोना दिनैयो बाबु फिसानो खांनो ओंखारबाय आलासिफोरा दा Tata Tata lagi namanya Tata dapat boleh dapat bay kita lagi lah bay iya gila pada bay kerja dia Deh, udah. Tata lagi tata. Lagi tata. Tata. Udah. Udah. Mana hơ, mana hơ.